खावल' सोबानानै हाथायखौ थाइबासो गाहोयो आं अबे मादारचोद औकात में रे मादारचोद तेरा जैसा यूट्यूबर को ना मैं जेब में लेके घूमता है मैं नाय सिख्लाफोरखौ गोदाव सोरावलाय माबायाव खुसि मोनो खोमा जेनेबा बेबायदि मिनियाव लाफैनो मैखोम खिन्थु आं गाज्रि मोनदों दे बे खोथाखौ हले नों बेलेगनि नों जिउखौहाय नों बेफोरबायदि खालामनो हाया मिथिबायना बेलेगखौ नों एसेबां बेफोरबायदि भाइरेल खालामनानै नों बदनाम खालामनो होनो हाया मिथिबायना इसोर जुदि नों भाइरेल खालामोबा इसोर माबोरै गामियाव ओंखारगोन माबोरै माने बाहेराव ओंखारगोन बिसोरो नों साननानै नायलाय खुसि मोनदां खुसि मिनिनो ओंखारदां आंखौ थगायनाया मिनिनो ओंखारदां जेनेबा नोंखौ मानो होनबा थगायखांलाय गोदाव सोराव आर्मि ओमफ्राय बिसोरो माबा खालामनो हागोन जानो बे आर्मिनि फिसाखौ मा खालामनो हागोन बिसोरो बिदि बुंहरदो आरोना आंनोहाय माने फेसबुकआव आं मैया भिडिअ मोनसे होदोंमोन ना बेयावहाय कमेन्टआव नै बे कमेन्टखौ नायनानै लानो हागोन नोंथांमोना ओमफ्राय नोंखौ नैबे सिख्लायाहाय माने गाबै रिकुवेस्ट खालामदों बे फट'खौ डिलिट खालाम बे एबा बे भिडिअखौ डिलिट खालाम खिन्थु नों बेखौ मिनि हरदोंसो आरो ओमफ्राय बे हिनजावफ्राबो माने बेफोरबायदि दुखु होयो मालायखौहाय हो नोंसोरबो साननांगौ बे जिउआहाय ना बे गोसोआहाय ना जुदि गोसोजों मोजां मोनदोंबाना बावनो थाखाय बिराद गोब्राब मिथिबायना बिराद थैनायनि समान दुखु जायो मानसिया मिथिबाय जानाय लोंनाय सुख गैया जायो जानाय लोंनाय मा सार्सखौनो लानो हाया जायो गन्थंजोंहाय बेफोरबायदि दुखु जायो मिथिबाय जायबा थार मोजां मोनदों स' एसे बुजि ब्रेकआप खालामनायनि सिगां मिथिबायना खिन्थु मैखोम आं नोंखौबो बुङो बेफोरबायदि दाखाम जि जाबाय नोंसोर सानैया मिलायनानै था बेफोरबायदि भाइरेल साइरेल दाखाम मिथिबायना आरो नों साबेसेखौ खालामबावदों जेबो बिसाजानो गैया बावदों सिख्लाफोरनि नेकेट फट' बिखांनानै भाइरेल खालामखांबा माबायदि खालामहरो टर्चार खालामो नाय माने बुहुत जन सिख्लाफोर सोरबा थैबायबो नै बिजों मैखोम बुन्दाजों दा मा खालामनांगौ बर' सेंग्राफोर एसे खोन्थादो मोजाङै बुंनानै बेखौ जेरैखिजाया हमथारनांगौ आरोना नोङो आरो बेयाव तामिलनाडुआव जेसेबां सोरबा आंनि भिडिअफोर नायग्राफोर दंबा एसे कन्टेक्ट खालामहरलाय फेसबुकआनो जा इन्स्टायावनो जा कमेन्टफ्रावबो जा आं नाम्बार डाइरेक्ट होना होगोन जों बेखौ थांगासिनो दं आरो गावखौनो गाव बे मा सानना लायो बिराद हेकार सानना लायो नामा नोङो जाम्बा एसे गिनाय गैया नामा नोंहा खिन्थु नों मोनबा जे मा जागोन बेखौ आंबो मिथिया दे हलेबा मा जागोन आंथ' नोंखौ एड्रेस मिथिबा रावखौबो लायालासे आंसो थांग्रोगोन सिगां नैबे मैखोम होननाय मानसिया बेफोरबायदि भाइरेल खालामबाय थायो आरोना मैखोमनायजों माबायदि दाखो मैयासो ना माबायदि नांलाय हरदों आरो नायबावलाय नोङो नोंथांमोना आं भिडिअखौ खेबसे खोनासंहोनो आंनि डाइरेक्ट खोनासंहोगोन आं बेयाव लिरनाय दङ नै मैखोम ब्र उदालगुरि आंनाव माने मैखोम ब्र उदालगुरि सेभ खालामना दोननाय दंमोन आरो ना प्ले खालामनानैसै आं नों आंखौ मा बुंदों जाम्बा नों जाम्बा जुम्बा खोथा गैया बेफोर खोथाखौ बाद दोन मोनसे बुहुत सिगां फट' मोनाखैमोन फट' मोनबाय दा एड्रेस मोनाखैमोन एड्रेस मोनबाय दा बबावबा दं बबा बेखौ मोनबाय गाबोन सानैया बिसोर न'आवनो थांना मोनहैगोन आं नायबाय दा रनि खाथायाव ना बिसोर न'आ होनो हायाबाना आंबो क'क्राझारनि मैखोमलाय आं बिमानि गाइखेरानोबो हमथा भाइरेल होनायखौ सोरबा बिमानि गाइखेरानोबो हमथालाय माबायदि बादा होग्रा बे आंखौ नोंहा एसेबां दम दंबा नों माने फेसबुक खिन्थायालै हा नों माने फेसबुक खिन्थाया नों एसेबां दम दंबा माने हिजिरा बायदि नों थाखुमानानै दङ मानसिया नों गियो मानसिया नों बिराद गियो नों बेखायनो फेस खिन्थानो हाया मैखोम नों बिराद गियो मानसिया बेखायनो नों फेस खिन्थानो हाया माब्लाबाबो गियो मानसिया फेस खिन्थायालासिनो थाया फेस खिन्थागोन डाइरेक्ट चेलेन्ज खालामगोन दि जायगायाव फै नङाबा आं थांगोन जाय बे हिमांशुआ खालामदोंना बेफोरबायदि खालामगोन जाय गिया बेफोर मानसिया नों गियो नों बेखायनो फेस नों खिन्थायाखै ओरैनो मबाइलावल' नों सिरि थाखोमा थागोन माने सिखाव साइज बायदि नों बुंहरगासिनो बेफोर खोथाफोरखौहाय सोर साफ्रि बेलाय भाइरेल होनायखौ बादा होग्रा साफ्रि नोमा नोमफानाय नङा फेसबुक वाट्सएपआ इउटुबा गोसोसो बेफोर गावबा गावनि नोंसोर नोमा नोमफानि नङा मा दाय आंनो इउटुबाव भाइरेल जाबाबो इन्टारेस्ट दंबावो आङो खुसिनो मिथिगौ नोङो बिसिबां फेमास मैखोमा बिसिबां फेमास मिथिगौ नोङो जाम्बि अमा बेदरजों गाबोन पार्टि होबावगोन आं गाबोन फैबानो जाबाय गौराङाव पार्टि होख्लायनांगौ भाइरेल जानायनि गाबोन लोंखिनांगौ समायना गौराङाव फैबानो जाबाय गौराङाव लोंनोबा नाय सिख्लाफोरखौ गोदाव सोरावलाय माबायाव खुसि मोनो खोमा जेनेबा बेबायदि मिनियाव लाफैनो
खुसि मोनदां खुसि खुसि मिनिनो ओंखारदां आंखौ थगायनाया मिनिनो ओंखारदां जेनेबा नोंखौ मानो होनबा थगायखांनाय गोदाव सोराव बावदों सिख्लाफोरनि नेकेट फट' बिखांनानै भाइरेल खालामखांबा माबायदि खालामहरदों टर्चार खालामो नाय माने बुहुत जन सिख्लाफोराबो सोरबा थैबायबो नै बिजों मैखोम बुन्दाजों दा मा खालामनांगौ बर' सेंग्राफोर एसे खोन्थादो मोजाङै बुंनानै बेखौ जेरैखिजाया हमथारनांगौ आरोना ओमफ्राय जोंना फार्स्ट अफ अलावनो बे मैखोम नार्जारिनि सोरबा सासे लोगो आंनो कमेन्ट खालामहरदों आरोना बे फेसबुकआवहाय नोंथांमोना आंनि फेसबुकखौ मिथियाबा माबायाव फेसबुकआव थांनानै सार्च खालामनानै नायनो हागोन आंना आलुदे नामाहाय ओमफ्राय बिथाङा बुंदों आरोना बे मैखोम नार्जारिनि बिफायाहाय आर्मि मिथिबायना आर्मि ओमफ्राय बिसोरो माबा खालामनो हागोन जानो बे आर्मिनि फिसाखौ मा खालामनो हागोन बिसोरो बिदि बुंहरदों आरोना आंनोहाय माने फेसबुकआव आं मैया भिडिअ मोनसे होदोंमोन ना बेयावहाय कमेन्टआव नैबे कमेन्टखौ नायनानै लानो हागोन नोंथांमोना ओमफ्राय जुदि आर्मिबा बिनि बिफाया माबे तामिलनाडुआव खामानि मावहैगोन नामा बे मैखोनाहाय जुदि आर्मि मोनबा बिनि बिफायाहाय नोंथांमोनानो बुंलाय मा जाम्बा राव बुङो ओमफ्राय जोंना हिमांशु ब्लग जुदि बिनि कन्टेक्ट नाम्बारखौ नांगौबा आं नोंथांनो हरगोन ओमफ्राय एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड नोंबा आंनि भिडिअखौ नायदोंबा आंनो कन्टेक्ट खालामनो हागोन कमेन्टआव बुंहरनो हागोन आं नोंथांनो नाम्बारखौ हरगोन आरोना मा नाम बेनाहाय आं दा ब्लार खालामनानै दोनथ'दों मानोना मानसिफोरा बायदिसिनाबो बुंनो हागौ नालाय आं दा ब्लार खालामनानै आं दोनथ'दो आरोना नोंथांमोन एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड जुदि नोंथांनो नांगौबा आंनो कमेन्टआव खिन्थाहर आरो हिमांशु ब्लग नोंथाङाबो नायदोंबा आंनि भिडिअखौ कमेन्टआव बिहर माबा कमेन्ट खालाम जुदि नांगौबा आरोना बिनि कन्टेक्टखौहाय बिनिनो लोगो जागोन बियो बेखायनो सापर्ट खालामदों बेखौ नंगौना नङा बिफाया आर्मिबा तामिलनाडुआव खामानि मावहैगोन मा खालामनो हागोन बेलाय बुंहरदो आरोना बिसोर मा खालामनो हागोन बिफाया आर्मि होननानै बिराद साननो गोनां बाथ्रा एकदम बायदिसिना बुङो आरोना मानसिफ्राहाय नंगौना नङा जेबो बिसास गैया आरो बेलाय बोरै जानो हाथावगौ जुदि बिफाया आर्मि मोनबा साख्रि मावनोबा बियो मा खामानि मावहैगौमोन तामिलनाडुआवहाय कम्पानियाव खामानि मावहैगौमोन बे बाथ्रा जाबाय नामा एकदम मा बुंगोन आरोना मानसिफ्रा खुगायाव खबदांबाय बे ओमफ्राय बुस्थुआव दिन्दां होनाया एकदम सेम खुगायाव खबदां ओइ बे बुस्थुआव दिन्दां बे नामखौ जाला माला बुंनो हाया प्राइभेट पार्ट जाहैबायना नङा नङा स' नोंथांमोन बेनोमोन आरोना दिनैनि भिडिअ'हाय स' नोंथांमोनखौ आं मोनसे रिकुवेस्ट खालामनि माने जोंहा आब'हाय भिडिअ होबाय थायो आरोना नैबे चेनेलावहाय नोंथांमोना थांनानै सापर्ट खालामहैनो हागोन सोरां नार्जारिजोंबो गेलेदों दिनैहाय गेलेदों आरोना सोरां नार्जारिजों नोंथांमोना रेशमा औवारि चेनेल बेयाव थांनानै नायहैनो हागोन नैबे गेलेदों आरोना सोराङा खिन्थु जेनदों खोमालै आं बारा मोजां मिन्थियाखै आरोना आं नायनो सम मोनाखै माने नोंथांमोना नायहै थांनानै मोजां गेलेदों खिन्थु सोराङाबो डेन्जार गेलेयो मानसिया जाला माला नङा सोरां नार्जारि बे एक्टराहायलै जोंना जे फिल्मनि पुरा सुपारस्टार एक्टरा बियो आरोना स' नोंथांमोन नायहै भिडिअखौ थांनानै एसे सापर्ट खालामहै लाइक खालामहै कमेन्ट खालामहै आरोना नोंथांमोना अनाबा सोर अनगोनलै बर'नि फिसाखौलाय सोरबा हिन्दी मानसिफोरा सोरबा गुबुन मानसिफोरा सापर्ट खालामगोन नामा नोंथांमोना अनाबा नंगौना नङा नोंथांमोना नायाबा सोर अनगोन स' आं रिकुवेस्ट खालामो अननानै नोंथांमोना नायहै भिडिअखौ दोनसै नायनायनि थाखाय धन्यबाद थेंक इउ